थांनाय नङा आरो बिनि जरासे मोदैयाबो खोन्थानाय नङा सोदोब गैया बिनि सालायाव राव गैया बिनि खुगायाव नाथाय हायोब्ला नों खेव बिनि दबा बिनि बिखाखौ नों सुख'नो हानाय नङा जेरै नों लैथोखौ गास'नो हाया जेरै नों अख्रांखौ जखा लाख'नो हाया जेरैबायदि नों हाजोखौ गुवार आखाइजों हमस'नो हाया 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 रावबो फोरमायनो हाया मानोना बिहा गावहानो सोदोबबो नागिरना मोना फिसानि मोन्दांथिनि माया फिसानि अननायनि सिमा फिसानि आंगोनि बाथ्रा खबाम दं सोदोब गैया गहेना दं रुजुनोबो हाया बिमायासो मिथिगौ गावनि दबा सिंनि आबुं बुंजासे फिसानिल' हांमा फिसानिल' सिमां सिमां आरो सिमां सिमां आरो सिमां सुजुनानैनो बियो थांनानै थानानै थायो सिरि सिरि अमृत लोंखोमानानै सिमां आरो सिमां दाजाबनानैनो बियो सिरि सिरि जांख्रा लोखोमायो गावनि फिसाखौ गोजौआव गाखोलांहोनो गावनि फिसाखौ गोजौआव गाखोलांहोनो माने ओरैबायदि